आनसलिक गेबसुनि जे प्रग्राम दिनैहाय लास्ट प्रग्राम हिसाबै आंखौ खांख्राय हरनाय बलेथे आं बिराद गोजोननाय मोनदों आरो आं सानदों जे जोंनि जे जमदुवार आनसलिक गेबसुनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा दिनैसिमबो माने बयखौबो सापर्ट होनानै बाव सानदों दा रायजो राजाफ्रा बिराद रंजादों अनसायदों दा बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ जासिहरबाय मोनफ्रोमबो खामानियावनो जोङो हार्ड लेबार होननाय जिनिसा थानांगौ जुदि हार्ड लेबार आरो हार्ड वार्क खालामनो हायाब्ला माने सासे मानसि जानो थांनायनि जेबो सम्भाबना थाया ओंखायनो जोङो जेखि खामानियाव थाङा मानो बहाबा नोंहा एम दङब्ला बे एमसिम जुदि सहैनो जुदि नोङो सानदोंब्ला जोङो माने हार्ड लेबार आरो हार्ड वार्क होननाय जिनिसखौ खालामनांगोन खारन मोनफ्रोमबो जिनिसावनो आंनि लाइफआवनो नाय थारमाने आङो गोबां माखासे जिनिसखौ मावदोंब्लाबो दस्रा खामानियाव आं बेबायदि साधारन ओरैनो थारा थामसा मावदोंमोन खिन्थु नैबे कालसार लाइनाव आं ओरैबायदि गोसो होदों दा गोसोना फुंनिफ्राय साननिफ्राय ओरै सानथाम हरथाम आं बिदि खामानि मावनाय हिसाबै दा बेखौ नुदों माने जेराव बांसिन गोसो होयो जेराव माने हार्ड लेबार खालामो हार्ड वार्क खालामो बेयावनो माने बांसिन एम होननाय जिनिसा साक्सेस जायो